Finally guys, deh जायगायाव सफैबाय आङो सरलपारायाव भिउसफोरखौ नायनोनो बरिया ओरै बेकग्राउन्डजों ओरै दुगैगासिनो नैबेजोंहाय ओरैजाय माबादों आरो भुटान बे ओरै खोला बोहैलांगासिनो आरो दिनैहाय मानसिया खमथार आरो माने गाबोन हले बुंफबलायसिगोन आरो सुनिबार रबिबार बाथाय मानसिफ्रा आजां गाजां जाहैबाय बुंजोबगोन आरो बै खर'जोंबो होनो गथायजोब्बाय आंनि गोसो गोरबो आंनि बे मोनसेया